फाइनालि ओंखारबोबाय लोगोफोर जोङो फाइनालि ओंखारबोबाय गाखोनानै दं नै हनै बबेजों ओंखारलांदोंलै बिसोरो ए बेजों ओंखारलांनो हागोन जानो बिसोरो हस ओंखारलांनाया नायलाय हनै या दुद्रुलांबाथाय सेसखालै बेसेबांबा गोथौआव थांखायो नै 10 किल'मिटार गाहायाव थांखागोन दुद्रुलांबाथाय नै बे सानैया थांगासिनो दङ फाग्ला जांलायसो नै ओंखारलांगासिनो दं बिसोरो हनै ओइ फैगासिनो दं मानसिफ्रा रोमै रोमैबो नुहुरखादों नै औ बे गोजौ नायदो फुरा दंखायो मेंबायलै सार औ आरो नै दंबावो 1 किल'मिटार गोजौ गाखोबावनोसै बेखौबो सानखौबो नायदो नै खाथियाव नुयो बेखौबो नै साना अखा दोमैनायजों जाबजों बरियासो मेंबाय लोगोफोर नोगोद मेंखाबाय आरोना दा बुंनांला माला सहैबावगोन एकदम बे गोजौआव गाखोबावनांगौ बे गोजौखौ नायलांदो हनै मानसिफ्रा सहैजोबबावबाय जोंहासो गैया गाखोबाय थालांनि नायलांबाय था नोंथांमोना मोनसे आंनि बे अजय बड' चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना होनो दाबावथार दे दिनै बे इमान खस्थ' खालामदों नोंसिनि थाखाय भिडिअ इसेबां खस्थ' नामाबो जाहैदों शिबांगि ओरैबायदि ओरै बैथिं दङ दै केमेराया मथा आबजार्भ खालामजोबनो हायाखिसै बोरसि दैमा बारनाय आगैलायसारि थानाय गामिया बेनो आरोना नायनि नोंथांमोना नायलांबाय था हागौमानिखौ जुजिथाबनानैसो गारगोन एसेबां हायो एसेबां गाखोथारगोन गाखोबाय था बे लुन्द्रान लुन्द्रानफोरानो गाखोनो हादोंबा जों मानो हायालै हायो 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 गाखोनाय समाव बिराद मोजां मोनोना जेथिया ओंखारोबासो मोसा मोसा मेंबायलै बिराद मेंबाय नै दैखौ नुदोंथ' ओइ नै बोरसि दैमा बारनाया
एसे सान्दुं थाबावनांगौमोन आरोना अब्लाना बरिया नुबावगौमोन जायगाखौ बिराद फेन्टास्टिकनो हा थाब थाबनो मेंग्लिजोबखाबाय आरोना जा मेंनांगौ मेंखाबाय हिल एरिया हिल बेयावलाय मा दङ र' एसे खोन्थानि आं गुदुङाव बेयाव थाइलेण्ड मागुर दं खोमालै दै दंथ' नै फुख्रियाव नै लोगोफोर र' एसे मोजां होनानै बेयाव मागुर ना दङ दै बेयाव ना मागुर दं आरोना बे सिङाव दै दङ ओइ थ' नायलांबाय था एसे गोलाजों सहैयो बरिया मोनफैबाय लोगोफोर मोनफैबाय कर्नाटका राज्य सभा झंडा को मिल गया हम लोग आके उधर देख रहे उड़ रहे बढ़िया से उड़ रहे अभी पहुंच गया चलते चलते थकते भी पीछा नहीं छोड़ा यहाँ पे हिल का इधर पानी भी है इधर कोई कुत्ता मंकी जानवर सब आएगा तो इधर पानी पी सकता है वो लोग के लिए रखा ही है मतलब वहाँ से पानी झर के आता है मछली उसी तो हो नहीं है चलो झंडा को देख लिया उधर झंडा देख लिया अभी उधर एक सेल्फी लेना और जाना फोटो लेके जाना है इधर देखो बाहर गांव एरिया मतलब मौसम ठंडा है ज़्यादा उजला नहीं है सनराइज नहीं है इतना घूमने के लिए ठीक ठाक है लेकिन पूरा वीडियो में कैमरा में थोड़ा ये कमजोर है अच्छा आ गया चलो वो उसको पैर में बांध के रखा है ना उसका ऊपर भी चढ़ सकते होगा ना उस तरफ से जाएगा तो है ना आ गया पहुंच गया हम लोग ये है झंडा इसका अंदर क्या है ओ बारिश गिरी से इधर बैठ सकता है बारिश गिरी इधर बैठ सकता है ये हो गया तालाब झाड बरं उधर मंदिर है थोड़ा जूम करके दिखाता हूँ ओ उधर भी आदमी है मंदिर में तालाब इसमें नहा सकते हैं आराम से वीडियो सा dulu वीडियो सा
थांबावगोन ना मागोन? भिडिअ जादों र'